सुनिबारै 11 रिंगायावहाय हरखाबै गोमानाय जादों बे जाथाया बोरै जादों फोरमायनो थाखाय खावलायबाय। बे जाथाया जाबाय माबा इसोरो धोनस्रियाव थांदोंमोन धोनस्रियाव थांनानै ओमफ्राय धोनस्रिनिफ्राय मुलि बायनानै फैबाय मुलि बायना फैनानै इनिफ्राय जितिया न'थिं फैफिनदोंमोन इसोरो न'थिं फैफिननायाव दलं सायाव साइकेला ब्रास जायोनो ब्रास जानायाव ओमफ्राय जोंहा फंबायखौनो बुंदोंमोननो फंबाया थांफादोंमोन फंबायखौ साइकेलखौ फोसाबना लायनो होदोंमोन जोंहा बाया आंनिनो बिब' ओमफ्राय बिसोरो थाङा जादोंमोननो बेनिफ्राय थाङा जानायाव लोगोसे थांगोन होनना बुंदोंमोननो बे मानियासैनो बे मानियाव बेनिफ्राय बियो इसोर साइकेल बानायनो फैबायनो फंबायमोना ओमफ्राय बे बाया हारसिंनो थाबाय फैबायनो फैनानै बेनिफ्रायनो मिन्थिया आरो नोंथां मा बुङो गोमानाय बे नोंसा आब'खौ दिनैसिम नागिरनायाव मा जोंहा आब'नि नामानो जाबाय सनास्रि महिलारि बेखौ नागिरनायाव जोंहा फार्स्टखालि गोबां रायजो राजाखौनो लाना नागिरदोंमोन नागिरसेयावबो मोनासै हरसे नागिरदोंमोन नागिरबाबो मोनाखै आरो बिनि अखानायै पुलिसनो एफआइआर हैदोंमोन एफआइआर हैनायाव पुलिसा जेबो आखायावनो लाथ'वाखैमोन ओमफ्राय बिनि सानसे उनाव आरो नेक्स्ट थांनानै बुंहैनायाव ओमफ्राय आखायाव लागोन होनना बुंबाय आरो दिनै बेखौनो खावलायनो सानदोंदि आङो जेनेबा जेराव जाहाबाया जेराव खिथाया मानो जेनेबा एसे थाबैनो माने सोरबा नुसनबायोबा खबर हरलायनानै लाबोफिननांगौ सरासनस्रा बेथ' गैयामोन आरो बियो जामबुंबो लायाखैमोन आरो जाय खालि थांदोंमोन बे खालि बेहा जामबुं गैयामोन जिथुनिखि नोंसा आब' गोमाबाय बे सरासनस्रायै न'आव थानाय समाव माबायदिमोन बे सरासनस्रायै न'आव थानाय समावथ' गोबां फुरथियावनो थायोमोन मालाबा दुखुआवबो थायोमोन बिदिनो थायोमोन आरो न'खराव माबा मोनसे जादोंमोन नामा जेबो जायाखै नांलायनाय खमलायनाय जेबो जायाखै सानखालि नोंथाङाबो सनास्रि महिलारिजों थांफादोंमोन औ जों बोरैहाय गोमानाय जाखो जों थांफादोंमोन आरोना आं माने होमबा दिनखालि बेलेगाव थांनायनि खोथा दङमोन माने नोलबारियाव आब'मोननाव थांगौमोन आरोना जिथुनाखि आं ओंखाम जाबाय दंमोन अब्ला इसानिनो आंनि आदा जायो आरोना बिसानिनो माने बि सासेया आंखौ फन खालामनानै लिंहरदोंमोन आरो जोंहानि आब'खौ डाक्टरनियाव लांनो ओरै फैनानै बिदि होननायखाय माने आंबो ओंखारबोबायमोन आरोना आबौआबो लोमजादोंनो उदै सानाय जादों होननानै डक्टरनाव थांगोन होननानै डक्टर थांनायनि खोथा गैयामोन आरोना माने अजा दङ अजानियाव थांनायनि खोथा दङमोन माने बिफंनियाव एसे बेराम दङ माने बिफङा डक्टरनाव थांगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय बेयावनो बिब'जों थांफानाय जाबाय आरोना बायाबो जोंजों थांफानाय जाबाय आब'आ बेयावनो आरो जों डक्टराव थांबायमोन डक्टराव थांनानै नायजानानै फैनाय समावहा माने साइकेला बेरफ्रुदों आरो लामायाव दलङाव जिहेथुनाखि जों डक्टरनिफ्राय ओंखारबोदोंमोन बेयावनो बेरफ्रुना होनायाव माने बिसानि न'खरनिनो आरोना आब'नि फंबाय आंनिनो आदा जायो माने बुंबाय आरो जों साइकेलखौ बानायनि दसे नों नेथ' बेयावहा होननानै आरो सासे लोगोसे नों गामिनि लोगोबो दंबोयोमोन जोंजों माने बि सासेयाबो बुंदों आरो आब' दसे जोंजों थाफा गोरिया गामि नों मादि हारसिं थांनो होननानै माने बे बुंबाय आरो आब'आ बले नोंसोरो साइकेलखौ बानायना दा दसेनि उनाव फैबाय था आं थाग्राबाय थानो थाबायनानै बिदि बुंदों आरोना लोगोसे जोंनो आरो फैसाबो होबोदों आरो 150 थाखा साइकेल बानायनो ओमफ्राय आं बुंबाय आरो नों मानो थाबायना थांनो एसे गोजान गोरिया गामियाव होननानै ओमफ्राय जोंहानि साइकेल दङ आरो आं लांफानाय मोनसे साइकेल बे साइकेला मोजां आं बुंबाय आरो आब'खौ बे साइकेलजों थांबाय था आब' नों हारसिं मादि थांनो थाबायनानै एसेबां गोजान होननानै ओमफ्राय आब'आ बुंदों नाङा दे आंखौ रावनोबो नाङा साइकेलखौ नोंसोर बानायना उनाव फैबाय थाबानो जाबाय होननानै बिदि बुंबाय दे होमबालाय आब' हारसिं थांनो हायोबालाय थांदो जोंबो दा साइकेल बानायनानै नोंनि उन थांगासिनो होननानै बिदि बुंबाय आरोना जोङो ओमफ्राय आब'आ बुंबाय दे होमबा आं थांगासिनो होननानै बिदि बुंबाय ओमफ्राय जोंबो साइकेलखौ बानायना फैनाय समाव लामा सामायाव लोगोबो मोनबोआसै आरो जों न'आव फैनानै न'खरनि मानसिफोराबो सोंबाय होरै आब'आ होननानै ओमफ्राय जों बिदि बुंनाय लोगो लोगो आरो खनसे नामायफिनलांदोंमोन आरोना बेयाव लामा सामाबो लोगो मोनासै जेरावबो लोगो मोनासै बेयावनो माने गामिनि मानसिफोराबो नामायनाय जादों आरो जेराव दिनैसिम गैया दिनै अब्ला बै सानखालि नोंसोर साबेसे सुबुङा थांदोंमोन आरो मा धरनै जुदा जादोंमोन माने मा कारनाव जों माने जुदा जानायनि जाहोना बेनो जे साइकेल जोंहा ब्रास जानायावहा माने साइकेल बानायनायाव आब'आ जोंखौ नेथ'आसै नालाय बेवहा माने आलादा जाबाय आरो मानसिफोरा
बेखिनियानो खोथाया। साबेसेमोन नोंसोर? जों थांफानाया माने आंजों साथाम आरो गामिनि सासे, ओमफ्राय नै जिथुनाखि बे गोमानायनि बिगोमा लाहानि न'खरनि सासे आरो आदा जायो आंनि, बेनो जों साथाम। थांफानाय आब'जों जों साब्रै। नोंनि मथेब्ला बे गोमानायनि जाहोना मा जानांगौ? नोंबो जेनेबा लोगोसे थांदोंमोन। औ, दा आंबो बेखौ बुंजोबनो हाया, माने आब'आबो जानबुंबो लायाखैमोन आरो जों साथामनाव गावबा गाव जानबुं मोनसे मोनसे दङ। जोंनिफ्रायबो जानबुं बिथ'वाखैमोन आरोना आब'आ। जुदि बिथ'नायबा जों बेलेग मोनसे सन्देक खालामगौमोन जे सोरजोंबा कन्टेक्ट खालामदों, सोरजोंबा थांदों, जों बिदि सन्देक खालामगौमोन। बै समाव नोंथांमोनखौ जिथुनाखि नोंथांमोनजों जुदा जाबोदोंमोन, बै समावहाय जिथुनाखि नोंसानि आब' जायो, बिनि जिथुनाखि एक्सप्रेसन, बिनि जेनेबा सेहेरा पाति राव होनायाव माबायदि थासारिमोन? राव होनायाव माने बिदिथ' जेबो माने थासारियाव बिदि जों जेबो मानसिखौ जेबो मोनाखैमोन आरोना। माने थांफादों नालाय थांफादों, जोंजों मोजाङानो आरो बिदि रायलायनाय मानायबो जों एसेबां बेलेग मा माबायाव दङ बेफोरखौ जों हमदांनो हायाखैमोन आरोना। जों ओरैबायदि जों न'खरनिफ्राय ओंखारलांदों बिबायदिनोमोन आरोना, सेहेराफोराबो माने बेलेगजों रायलायदों ना मादों जों बेफोरखौबो राव मिथिया आरो। बेखिनियानो। दिनैसिम 6 दिन जाबाय, मा खावलायनो सानगोन गोमानायनि बेलायाव? गोमानायनि बेलायाव आं बेखौनो बुंनो जे जुदि रायजो राजा नोंथांमोना जुदि अबावबा खोनादोंबा नुदोंबा एसे नामायनानै माबानानै जोंखौ जनायबानो जाबाय आरो ना। बेनो आंनि बुंनायखिनिया। दिनै थांनाय सनिबारै जेनेबा गोमादों। थांनाय सनिबारनिफ्राय गोमानानै ओमफ्राय सनिबार सानसेमानि नागिरबाय, हरसेबो नागिरबाय, बिनि अखानायैबो नागिरदों रबिबारसिम। ओमफ्राय नै मैया दाखालिबो बिदिनो नागिरगासिनो दं, सोरबा साफा सानै खना खनला खबर लागासिनो दङ। दा बेखायनो बेवहाय जोंहा जेबो माने सन्देहनि माबा मोनसे फैथ'वाखै, हमथ'नो हायाखै जोङो। दा जाथाया माबोरै जाखो, थेवबो जों सानो बे जाथाया जेनेबा गामिनि मानसिफोरनि साननाय, सोरबा सासेनि साननाय बेबायदि हिसाबै जों सानो हयथ' बियो उन सिगां सोरजोंबा एसे हयथ' माने एसे लिंलांफोर दंमोन जानांगौ, सोरबा सेंग्राफोरजों बा सोरबा माबाजों। दा खिन्थु बिदि हिसाबै जों बेखौबो सानबाय थादों जे जोंनि हारिनि सोरजोंबाबो दंमोनब्ला हयथ' दिनैसिमबोथ' जों खबर मोनफैगौमोन, बेबायदि मोनफेराखिसै। दा बेखायनो जों बेखौनो आसा खालामबाय थादोंमोन एसेबां दिन नागिरनानै। दा मोनासैथ' मोनासै, अबावबा दङब्लाबो जुदि माब्लाबा फंसेब्लाबो खेबसेब्लाबो जुदि फनजों फोरमायहरोमोनब्ला जेनेबा रायजो राजाजों लोगोसे न'खराबो गोजोनगौमोन। दा नोंथांनि मथेब्ला आंनि फारसे आं मिथिनाय हिसाबै जेनेबा बे सिख्लासाखौ माने उन्दैनिफ्राय दिनैसिम आं माने सोरजोंबा माने बेफोरबादि सेंग्राजों मोजां मोनलायना दङ, माबाना दङ, बेफोरबायदिखौथ' आं गाव खोमाजों खोनाफेराखै। जेनेबा सोरबा खुगानिफ्रायबो आं खोनाफेराखै जे उमुखिया उमुखजों ओरैबायदि मोजां मोनजानाय दं होननानै। दा थेवबो आं सानो एसे बोरैबा थारमाने माबाफोर दंमोन नामा सोरजोंबा, हयथ' सोरबा माने गिनानै बुङाखै, सोरबा बिनि सोमोन्दै मिथिनोबो हानाय एसे एलाबाबो हयथ' बुङाखैबो जानो हानाय, बेबादि आंनि हिसाबै। आरो जुदि जोंनि बर'फोरनि गेजेराव जुदि जायोमोनब्ला माने बियो हयथ' सानसेबाबो ओंखारगौमोन। आंनि सन्देहआ बेनो दायो, हयथ' जोंनि अनगायै गुबुन माने मुस्लिम हारिनि सोरबाजोंबा माने एसे माने माबा जानानै माबानाय सोमोन्दो लालायलायनायाव हयथ' दोनखारलांदों नामा। आरो बिबो आरो मोनसे जेनेबा फैबाय थानाय समावनो लामा ससेनिफ्राय हयथ' माने सोरबा दुथांफ्रा बेबादिनो माने बोखांना लांबाय बेबायदि नामा, बिदिबो सानदोंमोन आरो। जोंनि साननायफ्रा दाथ' रायजो राजाया बांसिनानो बेफोरबायदिबो सानदों जे एरियाथ' मुस्लिम एरिया गोजा नालाय, दा जाय लामाजों थांदों फैदों बे लामायाथ' गासैबो मुस्लिम एरियामोन। थेवब्लाबो जों सानदोंमोन जे इसेबां मिथिनाय जायगाफोर बेबादिथ' बिसोर खालामथ'वागोन होनना सानदोंमोन। दा बिसोरनि खोथाखौथ' जों हमनो हालिया। दा बेखायनो थेवबो जों गोसोजों गोसो सानदों जे बिसोरो थारमाने हयथ' बेबादिनो माबा मोनसे माने जबरदस्तियैबाबो माबानानै गारिफ्राव बोखांबायना लांबाय नामा, बेफोरबादिबो सानदों आरो। दिनै 6 दिन जाबाय। बे बेलायावथ' जा नुना मोन्दों, मैया दाखालि रबिबारै हैदों। रबिबारै बिथांमोना सनिबारै हैबाय, ओमफ्राय रबिबारै माने बे माबाखौ रबिबार ना मंगलबार मोनथाय आं बावलायलांबाय। आं गासैबो रायजो राजा, जोंनि गामिनि रायजो राजाजों लोगोसे दा गुबुन बबेबा जायगानि रायजो राजाखौबो आं खावलायदों जाहाथे सोरबाफोर फेसबुकआव हगारना होदोंब्ला, नुदोंब्ला, सिनायदोंब्ला
जाहाथे बिथांमोना बे थङाव जोंनो जेन बे सिख्लासाखौ दैथायो अननानै आं बेखौनो गासैबो रायजो राजानिसिम आं खावलायहरनाय थाबाय।